गरेसराव दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि ट्राइएनियेल कनफारेन्स खुंफुंनो रायदाव आफादनि मावखुलि बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर नोगोराव फैगौ 2027 मायथाइनि फेब्रुवारिनि 4 खालारनिफ्राय 7 खालारसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि ट्राइएनियेल कनफारेन्सआ। 14थि 3 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफादनि गाहाय मावखुलि बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। 30 नं गरेसर बिटिसि बियाबनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारिया मख'नो गोनांदि 14थि 3 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मायाव 10,000 निबो बांसिन थान्दैफोरा बाहागो लाफैगोन। बिनि गेजेरावनो आसामनि अनगायैबो सोनाब बेंगल, बांलादेश, नेपाल, गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो थान्दैफोरा बाहागो लाफैगोन। सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि ट्राइएनियेल कनफारेन्सखौ गाजा गोमजायै खुंफुंनानै हरनो जानजि खाफ्राबाय गरेसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा। बेजों लोगोसेनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ दोलै नोगोरै बाहागो लाफैनो खावलायहरो रायदाव आफादनि लेङाइ आफादगिरि बिन'द नार्जारि आरो गाहाय नेहाथारि धनन्जय बसुमतारि आरो गरेसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर' आरो गाहाय नेहाथारि मन्थुनाथ बर'आ। राजाफोरनिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरग्रोबाय। जों गरेसराव देग्लाय दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय थिक थाक खालामदों। बे लेखायै गरेसरनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै बानजाय आफादखौ दानाय जाबाय। बे बानजाय आफादावनो लोगोसे गुबुन दालाय आफादफोरखौबो दाखाबाय। दा जोंनि बानजाय आफाद आरो दालाय आफादफ्रा खामानि मावनो मोजां जानाय हिसाबै जोंनि फैगौ बानजाय आफादनि मावनो गोनां प्लेन पलिसिफोरखौ खालामनो थाखाय अफिसनि गोनांथि जानाय लेखायै जोंनि अफिस बा मावखुलिखौ नैबे गरेसर टाउननि इएनडि सकआव अफिसखौ लानाय जाबाय। दिनै जोंनि मावखुलिखौ बिटिसिनि मानगोनां EM महेश्वर बसुमतारिया बेखेवनानै होबाय। जुदिअबा जोङो जोंनि बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि MLA बिथां भिक्टर दासआ बेखेवनो गोनां खोथामोन, नाथाय बिथाङा एंगारनो हायै जाहोनाव गुबुन खामानियाव मुखुब थानायनि थाखाय जोंनियाव बिथांनि एबसेन्सआव जोंनि मानगोनां EM महेश्वर बसुमतारिनि आखाइजों मावखुलिखौ बेखेवनाय जाबाय। आरो बे मावखुलियावनो जोङो दिनैनिफ्राय फुल सुइं खामानिखौ मावलांसिगोन। गुबुन गुबुन दालाय आफादनि मावथिफ्रा दिनै खायसे दालाय आफादफ्रा बिथांमोना बिसोरनि बाजेटफोरखौबो लानानै फैखाबाय। जेरैबा फुड साब कमिटि, पेन्डेल साब कमिटि, भलन्टियार साब कमिटि बिथांमोना गावबा गाव बानजाय आफादाव बा बिथांमोननि दालाय आफादाव बाजेटखौ बानायबाय। बे बाजेटखौ जोंनि गाहाय बानजाय आफादनो गथायसिगोन। दिनैहाय जों नायसिगोन, आजावसिगोन बेबायदि। दा जोंनियाव फैगौ जि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय गासै 10,000 डेलिगेट्सफ्रा बाहागो लागोन। बे सानब्रैनि हाबाफारियाव बे 10,000 डेलिगेट्सफोरखौ जोङो गाजा गोमजायै बरायनो थाखाय बिथांमोनखौ आलासि सोंनो थाखाय बानजाय आफादा थाग थियारि जादों। बिभिन्न धरननि जोङो खामानि मावनो थाखाय थियारि जाबाय। जों आसा लाखिदों फैगौ जि बोसोरसालिया जथुम्मा मोजाङैनो जागोन। जोंनि बे डेलिगेट्सफ्रा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैगोन। बेनि अनगायैबो नेपालनिफ्राय थान्दै फैगोन, बांलादेशनिफ्रायबो खायसे थान्दै नुजाफैगोन आरो बे वेस्ट बेंगलनिफ्रायबो जोंनियावहाय बाथौ सिबियारि थान्दै बिथांमोना फैगोन। बे लेखायै जोङो बिथांमोनखौ मोजाङैनो जाहाथे सामलायहरनो हायो, बे माने बोसोरसालिया जथुम्माखौ जाहाथे मोजाङैनो खुंफुंलांनो हायो, बेनि थाखाय थाग थियारि जादों। आरो जोंनि रायजो राजाफ्रा, गरेसरनि रायजो राजाफ्रा जोबोद गोसो गुदुङैनो बै समखौ नेगासिनो दं।